Hello, good morning. Da जाबाय 5 o'clock फुंनि आं दिनैहाय मानो फुङावनो सिखारदों मिथिगौ ना कारन दिनैनिफ्राय दङ आंहा वेट लस चेलेन्ज 30 days ओमफ्राय आं माबायदिहाय वेट लस खालामखो बोरैहाय हामखो मा डाइट प्लान खालामनानै वेट लस जाखो बेखौ आं फारि फारि खिन्थागोन भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय ओमफ्राय आं बिथिंजाय सिखारग्रोमोनानो लोंफैबाय आंनि मर्निं डिटक्स वाटार जायखौ आं हरावनो बानायनानै दोनो ओमफ्राय माबायदि बानायो बेखौ आं खिन्थागासिनो लास्टावहाय ओमफ्राय बेखौ लोंखांनायनि उनाव दसे थानानै नै बेखौ आङो लोङो 2 ग्लास गुदुं दै आरोना ओमफ्राय आङो बेखौ लोंखांनानै नै बेहाय सुनो फैबाय आबैमोननाव वेटखौ ओमफ्राय आङो शक जाबाय वेटखौ नायनानै 62 जाबाय आङो अ माय गड आङो 70 मोन सिगाङावहाय ओमफ्राय दा 8 केजि आङो वेट लस खालामबाय आसरित आं बिराद हेपि नायनानै आङो सानाखैमोन एसेबां खमायना थागोन होननानै प्रपार डाइट मेनटेन खालामनाय मोनबाथ' आङो बहुद खमायबावगौमोन हेपि बिराद हेपि ओमफ्राय नै लामा मोखाङाव जोंहानि लामा मोखाङाव फैबाय थानायावनो नैबेखौ नुसनबाय आङो बानलु फेरेंगि फुलि जि आराम आराम रज'नानै फेरेंगि नङा एक्चुअलि बानलु बोरदोन आरोना बेखौ बानलु बोरदोन फुलिया जि आराम आराम रज'नानै दं ओमफ्राय दा आङो लांथ'ला कारन जोंनाव दा अखा गोलैथ'वाखैना बिराद गोरान जानानै दङ आं अखा गोलैबाथाय नोंसोरखौ लांफैगोन दे आंनि बारियाव गायनो नोंसोर बेहायनो दा आराम आराम जानानै थाथ' जाला लोंनो मोजां जायोना बे आं बिराद मोजां मोनो आरो मोदोमसोनाय मोनो आरोना उदै बेखेबा ओमफ्राय बेखिनिखौ नुबाथाय आं जि मिनिनो ओंखारो भिडिअखौनो ओमफ्राय आङो रावबो गैयामोन नालाय हारसिं सिखारनानै ओमफ्राय नै सुट खालामबाय नायदो खर'आनो ससे सुटजों जि मिनिबाय आं दै गुदुं लोंगासिनो दंमोन आङो बे टाइमावहाय ओमफ्राय दै गुदुं लोंखांनायनि उनाव आङो आंनि मर्निं टिखौ बानायनो फैबाय ओमफ्राय मर्निं टिखौ आं माबायदि बानायो बे लेमनखौहाय खावसे होनानै ब्लेक कफि मिक्स खालामनानै आङो दसे टाइम सेट जानो बिदिहाय खोबनानै दोनो आरोना ओमफ्राय नोंसोरजों आं शेयार खालामनो नागिरदोंमोन ना आङो मा डाइट प्लान फल' खालामगासिनो दङ आङो जा डाइट प्लान फल' खालामगासिनो दङ बेखौ बुङो इन्टारमिटेन्ट फास्टिं होननानै दासान्दि बिराद सोलिगासिनो दङ बे नोंसोरो गुगोलाव थांनानै सार्च खालामबाबो मिथिगोन इउटुबाव थांनानै सार्च खालामबाबो मोनगोन बेखौ इन्टारमिटेन्ट फास्टिं माखौ बुङो आं दा नोंसोरनो एसे फोरमायनानै होगोन आरो जोंना सानसेयाव मा जायो 24 घन्टा थाया नङा होमबा ओमफ्राय बे 24 घन्टाखौ आं बाहागो खालामनानै लागोन मोनसेखौ 18 into 6 आव आरोना थ' बे 18 घन्टाया जागोन आंनि फास्टिं विन्ड' ओमफ्राय उनाव 6 घन्टाया जागोन आंनि इटिं विन्ड' थ' आङो बे 18 घन्टायावहाय जेबो जानाय नङा ओमफ्राय उनावहाय बे 6 घन्टायावहाय आङो जि जानो गोनां बेखौ जागोन आरोना थ' बे 18 घन्टायाव आङो जेबो बिदि बुस्थु जाया जेनेबा बुहुत बुरजा केल'रि गोनांहाय आङो खालि दै लोंगोन दै गुदुं लोंगोन बेनिफ्राय नोङो नारेंखल रोसिबो लोंनो हायो बेनिफ्राय नोङो लिबु रोसिबो लोंनो हायो बेनिफ्राय नोङो ब्लेक कफि ब्लेक टि जेबो बिदिहाय केल'रि गोनां बुस्थु गैया 0 केल'रिनि बुस्थुल' जागोन ओमफ्राय बे 6 घन्टायाव आङो जि जानांगौ बेखौ जागोन बिदि होननानै जि जानांगौ बेखौ उदै बुंजासे नङा एकदमबारे खम हिसाबै आरो ओमफ्राय नै बिदि आङो दै लोंगोन 18 घन्टानि गेजेराव आरोना बेखिनि दैखौ लोङो 0 केल'रिनि आं बेहाय दालचिनि माबाना लानानै दहायनि बे सेट जानो होनाय ब्लेक कफियावहाय बिदि होनानै लोङो आरोना आङो सुगार एभयड खालामदों बेनि उनावहाय थावखौबो एभयड खालामद्रायाखै आङो ओमफ्राय बिथिंजाय आङो आइमोननो साहा फुदुंथाव आंनि ग्रिन टिखौबो लोंनो आङो ग्रिन टिखौ 8 बाजियाव लानो ट्राय खालामथारो आङो टाइम मथे टाइम खालामजोबो सब बुस्थुखौ नङाबा उनावहाय गालाय गुजाय जायोना बिदिहाय आरोना थाव मोनजाया नोङो बिनि उनाव फ्रुइट्सखौबो आङो बांद्राय जाया माने खम जायो आरोना फ्रुइट्सआवबो सुगार थायो आरोना ओमफ्राय दा नोंसोर बुंलायगोन मा बिदि जायालासिनो थानाया मोजां नङा होननानै बिदि नङा नोंसोर गुगोलाव थांनानै सार्च खालामबाबो मोनगोन बेनि उनावहाय इउटुबफोरावबो मोनलाबायगोन डाइटिशियानफोरा ओमफ्राय आंबो डाइटिशियाननि माबा लानानैसो बानायनाय आरोना ओमफ्राय नै बेथिंजाय आङो आंनि ब्रेकफास्टखौहाय लादों दाउदै दैनै बेनि उनावहाय नै बेखिनि माबाजों बुट आरो मा होनोमोनलाय बे मुगु दालिजों आरोना ओमफ्राय
ओमफ्राय संख्रिखौथ' नोङो बिदि गोथाङै जाथारनो नाङा संख्रिखौबो बुहुत खम खालामनांगौ जानायखौ आं बिदि सालादारिफोराव संख्रि बिदि गोथां होआ आङो हयथ'बा चाट मसाला होयो ब्लेक सल्ट पिंक सल्ट बिदिहाय होनानै जायो आरोना ओमफ्राय दा सोरबा सोरबा बुंलांगोन बिदि जायालासिनो थानाया मोजां नङा देहानि थाखाय बिदि होननानै नोंसोर गुगोलाव थांनानै सार्च खालामबाबो मिथिगोन हयथ'बा इउटुबाव थांनानै सार्च खालामबाबो मिथिगोन जे इन्टारमिडियेट फास्टिंनि जानाय बेनिफिट्सफोरखौ नाथ' जोंना हार्ट हेल्थआबो इमप्रुभ खालामो बेजोंहाय ब्रेन हेल्थखौबो मोजां खालामो हाइ कलेस्ट्रल प्रब्लेम्सखौबो बेयो मोजां खालामो मेटाबलिज्म बारायो ओमफ्राय इमिउनिटिखौबो बेयो बारायो आरोना ओमफ्राय जायफोरा डायबेटिक्स गोनां ओमफ्राय मेडिकेल बिराद सिरियास प्रब्लेमाव मेडिसिन जागासिनो दङ ओमफ्राय प्रेगनेन्ट बेफोरो बे इन्टारमिडियेट फास्टिंखौ बानायनो नाङा आरोना बानायनो फैबाय आं दा लान्चनि थाखाय रेडि ओंखाम जाखांबाय ओमफ्राय भाजाखौथ' दहायनो संखादों आङो माने आङो बानायगोन नैबे दाउ बेदरजों ओमफ्राय जिंखा बेखौनो आंबो जाखागोन नालाय थ' आं थाव बुहुत एसेल' लानानै संगोन आङो ओमफ्राय जेबो मस्ला इउज खालामा खालि सामब्राम गुफुर ओमफ्राय जिरा ओरैनोथ' आङो बिदि रुनानै बांसिन जायो बिदि एवनानै बारा जाया खिन्थु दिनै बानानै आङो मोनसे जमायावनो संखाबाय ओमफ्राय दालिखौ आङो बानायथारो दिनै बानायासै आरोना ओमफ्राय दैखौ हले आङो कन्टिनिउ लोंबाय थायो आङो सानसेयावहाय 5 लिटारखौ लोंनो ट्राइ खालामथारो ओमफ्राय हायाब्लाबो 4 लिटारखौ लोङो ओमफ्राय दै गुदुंसो लोंबाय थायो आङो दै गुदुं लोङो खारन दै गुदुङा जोंनि देहायाव मेटाबलिज्मखौ बांहोयो ओमफ्राय वेट लस जानायाव थाबैनो हेल्प होयो आरोना ओमफ्राय गासैनिबो देहायाव इन्टारमिडियेट फास्टिंआ सुट जायाबो जानो हानाय नोङो इन्टारमिडियेट फास्टिंखौ खालामबाय थानाय टाइमाव खर' गिदिंबाय थानाय बायदि मोनोब्ला खर' साबाय थानाय बायदि मोनोब्ला ओमफ्राय उइक मोनोब्ला ओमफ्राय खामानि मावनो गोसो जाया कनसेन्ट्रेट खालामनो हाया ओमफ्राय उनाव गोबाल' बिदि फिल खालामदोंबा नोङो बेखौ खालामनायखौ बन्द' खालाम हयथ'बा नोंनि देहाजोंहाय बे इन्टारमिडियेट फास्टिंआ सुट जायाखै हयथ'ब्ला नोंनि खालामनाया प्रपारलि जायाखै बिदि आरोना ओमफ्राय मोजाङै डाइटिशियानाव थांनानै सोंनानै खालामब्लानो जाबाय नोंसोरो बिदि भिडिअ नायनानै खालामनाङा अके सम जाबाय ओमफ्राय आं खोन्थानोसै आङो मा बानायखो लान्चआव दिनै ओंखामखौ पुस्तानो जानाङा एकदम एसेल' जा उदै बेरग्रांलायनाय जानाङा जेनेबा ओमफ्राय नोङो बेखिनि बुस्थुखौ लाथारनांगौ मैगं गोथाङाथ' मास्ट बिखा लाथारनांगौ बेखौ नोङो मोनबा जाथिनि मैगं खादो जोगोनार बिजौआनो जा मान्दियायानो जा जारि बिलाइयानो जिखुनु मोनबा बुस्थु मैगं लादो ओमफ्राय उनावहाय एवदो आरोना बुहुद थाव खम होनानै ओमफ्राय आङो बेखिनिखौ लाथारो ओंखामखौ एसेल' मुथासेल' लाबाय बेनिफ्राय मैगं गोथां दालि बेनिफ्राय हयथ' नोङो चिकेन लानोबा लानो हाबाय ओमफ्राय लायाबाबो जेबो नङा चिकेन गैयाबाबो दावदैथ' नोङो फुङाव जाखायोआनो थ' बेनिफ्राय नोङो प्रटिन मोनखायो खिन्थु सानसेयाव नोङो दावदै हयथ'बा नोङो चिकेन हयथ'बा फिस बिदि लानो हागोन आरो अइलखौ नोङो एभयडखौनो खालामनो ट्राइ खालाम आरोना दा फैनानै जाफैबाय इभिनिं टाइम ओमफ्राय इभिनिङाव आंना स्टार्ट जालायबाय नै ग्रिन टिनिफ्राय स्टार्ट जागोन ओरैनोथ' ग्रिन टिखौ आङो सानसुआवबो लोङो खेबनै टाइम लोङो आं बांसिनानो सानाव माने फुङाव खनसे ओमफ्राय बेलासियाव खनसे इभिनिङाव खनसे फुङाव खनसे ओमफ्राय उनाव बांद्राय ओंखाम उखैनाय मोनोबा एकथा बिदिसो दुइथा बिदिसो किन्तु 12 पिएमनिफ्राय आङो जेबो बुस्थु जाया आङो डाइरेक्ट गाबोननि 12टायाव 12 आवार्सनि फास्टिं अके दा आङो सानथामसो ट्राइ खालामगोन 12 घन्टानिखौ बेनिफ्राय 24 नङाबा 18 नङाबा 24 बिदिनो बारायलांबाय थानो ट्राइ खालामगोन मास मोनसे इभिनिंनि ग्रिन दसे थाथ'दो दै गुदुङाथ' कन्टिनिउ दा जाहैबाय हर जाखाबाय नाइटनि
दा बेजों आंना 4 लिटारनि बारबाय दै लोंनाया दै गुदुं लोंनाया बेजों 4 लिटार 4.5 लिटार जाबाय ना ओमफ्राय 5 लिटारा बेस्ट किन्तु 4 लिटार 4.5 लिटारा बेबो बेस्ट So दिनै बहुत मोजाङैनो थांबाय दिनैनि चेलेन्जआ कमप्लिट जानो थांगासिनो दङ दा आङो गाबोन फुंनि थाखाय मा नांगौ बेखिनिखौहाय खालामना दोनखानांगोन दानो बहुत खामानि दंबावो आरोबाव बेथिंजाय आङो आंनि लास्ट ड्रिंक कफि जायखौ आङो फुङाव लादोंमोन बेखौ आं लाफिनगोन हरावनो डिटक्स ड्रिंक ओमफ्राय उनावहाय गाबोननि थाखाय ओमफ्राय नैबेखौ आं स्प्राउट्स खालामनानै लादों माबानि थाखाय बेनिफ्राय गाबोन फुंनि थाखाय एसे सोमनोसै बारा नाङा बेखिनिया दंखायो नालाय बे आङो बे गरनैसो देन जाबाय ओमफ्राय बेखौ लोंनानै आङो उन्दुना थागोन ओमफ्राय आंनाव मोनसे बुस्थु सोमबावनो दं बेखौ लोंखांबासो जागोन खारन बेखौ ग्लासनि गिलासावनो सोमनांगौ स्टिलनि गिलासाव सोमबाथाय एसे गोखा जानो नागिरो ओंखायनोथ' मोननै दंमोन मोनसेया बायबाय ओंखायनोथ' दा आङो बेखौ लोंखांनानैसो सोमनो गोनां जागोन तो बे आंनि लास्ट ड्रिंक बेखौ लोंनानै आङो उन्दुनानै थायो तो दिनैनि आंना चेलेन्जआ फुरा जाबाय एकदमबारे जोबथारबाय दिनैहाय आङो थाबैनो उन्दुयो ओमफ्राय उन्दुनायनि सायावबो नोङो माबा लानांगौ 8 घन्टाखौ नोङो उन्दुनाय ट्राइ खालामनो नांगौ तो बिराद हेपि आङो दिनैहाय सक्सेस जाबाय ओमफ्राय नेक्स्ट आङो लाबोबावगोन नेक्स्ट आङो फास्टिंखौ माबायदि ब्रेक खालामगोन ओमफ्राय आङो हरनि डिटक्सिं माने गाबोन मर्निंनि थाखाय नैबे जिरा लादों सफ बेनि उनावहाय आजवाइन बिदिहाय सोमनानै दोनो आङो तो गाबोन लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअआवहाय होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था ओमफ्राय आब' सनाखौ बनबाय था बाय बाय